फ्रेंड्स नोंथांमोनखौ बरायबाय बडा जब इनफो यूट्यूब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। दा जोंहा दिनै स्किमनि आपडेट लाबोदों, बेनो जाबाय अरुणोदय। बेनिफ्राय पीएम किसान, मानोना पीएम किसाननि बेनिफ्राय लोगोसे स्किमनि आपडेट नागिर गोबां दङ। स' बेखायनो आपडेट लाबोदों जे माबायदि दायो कन्डिशन जादों आरो लोगोसे आपकामिंआव नोंथांमोना माबोरै एप्लाइ खालामनांगौ। दा जायफ्रा रेशन कार्ड दङ नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट सफैदों। दिनैहाय बिथां सीएमआहाय मोनसे एनाउन्समेन्ट खालामदों जे जायफ्रा रेशन कार्ड दङ नोंथांमोननि थाखाय जोबोर मोजां। जायफ्रा रेशन कार्ड दङ नोंथांमोनाथ' मिथिखागौ जे जायखिजाया दाननि 10 अक्ट'नि सिगां नोंथांमोननि माइरं मोननायनि डेट सफैयो आरो माइरंखौ नोंथांमोना मोनो आरो बेखौ मोनबाय थागोन। नाथाय बिनि अनगायैबो रेशन कार्ड गोनांफोरा नोंथांमोनाहाय आयुष्मान भारत कार्डखौ मोनो, जेराव 5 लाखसिम ट्रिटमेन्ट लानो हायो नोंथांमोना। एन्ड बेनि अनगायैबो लोगोसे नोंथांमोना मिथिगौ जे जायफ्रा रेशन कार्ड दङ नोंथांमोना गोबां माखासे बेनिफिट्स मोनदों गभर्नमेन्टनि थ्रुयैहाय। गभर्नमेन्टआ गोबां बायदिसिना स्किम दिहुनगासिनो दङ। दा बे बाथ्राखौ बुंदों सीएम बिथाङा बुंदों। दा बेखायनो आसामाव गोबां रेशन कार्ड दङ, जायनि रेशन कार्डआ एक्टिभ बिनि एगेन्स्टआव एबा जायनि रेशन कार्ड दङ बिथांमोननो न'खराव सासे सासे अरुणोदय होगोन। दा बेनिफ्राय मोनसे मोजां बाथ्रा होनदों बिथाङा दिनैहाय, बेनो जाबाय जायफ्रा रेशन कार्ड दङ नोंथांमोना गासैबो साफा 2026 सिगां नोंथांमोना साफा बेनिफिसियारि जागोन। बेनो जाबाय नोंथांमोननि 3.0 अरुणोदयआव नोंथांमोना बाहागो लानो हागोन एबा नोंथांमोननि एकाउन्टआव रांखौ सोनाय जागोन। दा बेखौ मोननो नोंथांमोननि क्राइटेरिया थागोन माखासे, आरो बेखौ जेब्ला फर्म साबमिट जायो नोंथांमोनजों शेयार खालामगोन। जायखिजाया अमेनफ्रा बेवहाय मोननो हायो आरो लोगोसे माखासे प्रायरिटि दङ, जेरै जायफ्रानोखि सेपारेट जानाय, डिभर्स जानाय बा फिजिकेल डिसेबिलिटि बिथांमोननो बांसिन होनाय जायो आरो बिथांमोननिखौ दाननो हाया, एबा हाबा जायैफोर स' बिथांमोननिखौ दाननो हाया। देन बिनिफ्राय नोंथांमोननि एकाउन्टआव दासान्दि हाबगासिनो 250 आरो बे राङा जायखिजाया दाननि 10 अक्ट'आवनो हाबनाय जायो। दा बेखायनो ओरैबायदि बाथ्रा बुंदों, अरुणोदयखौ बयबो मोनजोबाखै बेखौ गभर्नमेन्टआ मिथिबाय। ओमफ्राय स' मोनसे बाथ्रा बुंदों, जायनि रेशन कार्ड दङ बिथांमोननि एगेन्स्टआवहाय सासे सासेनो अरुणोदय 3.0खौ चान्सखौ होगोन एबा सुबिदाखौ होगोन होनना बुंदों। बेखायनो हमना ला आसामाव गोबां लाख दङ अरुणोदय मोननाय, 27 लाखसिम मोनबाय। नाथाय बेनिफ्राय बांसिन दङ, बेनो जाबाय रेशन कार्ड गोनां, जायफ्रा दासिमबो नैबे स्किमावहाय मोननो हायाखै। दा बेखायनो गभर्नमेन्टआ मोनसे आपडेट खालामबाय जे थाबैनो नोंथांमोना 3.0खौहाय एप्लाइ खालामनो मोनसिगोन। आरो जेब्ला जायो नोंथांमोना BCDCआव खबर मोनगोन एबा पन्चायतआव नोंथांमोना खबर मोनगोन। अके, स' नोंथांमोना पन्चायत लेभेलाव आरो BCDC लेभेलाव नोंथांमोनाहाय खबर मोनगोन। एन्ड बेनिफ्राय फर्म साबमिट जानानै ब्लक लेभेलाव थांगोन, नोंथांमोननि ब्लक अफिसावहाय बियो थाङो। एन्ड बेनिफ्राय लास्टआव DC अफिसाव थाङो, बेनिफ्राय लास्टआव स्टेटआव थांनानै बेखौहाय रांखौहाय सोहरनाय जायो। दा बेबादि सिस्टेमाव नोंथांमोना एप्लाइ खालामनांगौ। जेब्ला जायो नोंथांमोननि 3.0आव नोंथांमोना बडा जब इनफो इउटुब चेनेलावहाय आपडेट मोनगोन। दा बेखायनो साबस्क्राइब खालामना दोनखा, जाहाथे गोदान जायोबा नोंथांमोना अफलाइन हिसाबै नोंथांमोना खालामनांगौ। थांनाय बारावबो 2.0आवहाय अफलाइन जादों। एन्ड भेरिफिकेसन जानानै सार्भे जानानै एग्रिमेन्ट खालामनानै एकाउन्टआव दासान्दि रांखौहाय सोगासिनो दङ। देन बेनिफ्राय फैबाय पीएम किसान। स' नोंथांमोना गोबां मोनो पीएम किसान। दा बिनि एकाउन्टआव राङा 2,000 माब्ला हाबबावगोन? दा गोबां कमेन्ट्स खालामदों। दा बेखायनो जों थांगोन पीएम किसाननि अफिसियेल साइटआव। दा जों फैबाय पीएम किसाननि अफिसियेल साइटआव, आरो बेयाव फैनाय लोगो लोगो थांनाय बाराव 15 किस्तिखौ मोनदोंमोन। अल इन्डिया बेखौ मोनदोंमोन 15 नभेम्बराव। थ' 15 नभेम्बराव बेखौहाय मोनदोंमोन। एन्ड बेनिफ्राय आसामाव 14 किस्तिखौल' मोनदों। दा जोंनि बाथ्राया जाबाय आसामा एसे लेट जाखादों नालाय बे स्किम एप्लाइ खालामनाया, बेखायनो किस्ति मोनसे खम मोनदों। नाथाय नोंथांमोना पर्टेलाव नायबानो मिथिखागोन जे किस्तिखौहाय बेसेबां मोनदों। एन्ड खायसेना एकाउन्टआ एक्टिभ नङा, बिनि थाखायनो राङा हाबासै आरो लेन्ड सार्टिफिकेट नोंथांमोना होनो हायासै सार्भे जानाय समावहाय, अब्ला बिथांमोना इनएक्टिभ जाबाय। स' बिथांमोना रांखौ मोननाय नंला। आरो बेखौ मोननो माखासे राहाया जाबाय नोंथांमोना एग्रिकालचार अफिसाव जाहाथे कन्टेक्ट खालामो, ग्राम सेबक एबा डिस्ट्रिक्ट अफिसारजों जाहाथे कन्टेक्ट खालामनानै जुदि नांगौ बिनायखौ नोंथांमोना डकुमेन्ट्सखौ होनो हायोबा नोंथांमोना एक्टिभ जाफिनगोन। देन बिनिफ्राय मोनसे बाथ्रा बुंखादों, पीएम किसाना जेब्लायबो नोंथांमोननो रांखौ होनो नाजायो, नाथाय नोंथांमोना डकुमेन्ट्सखौहाय जाहाथे मोजां होनो हायो, अब्लासो नोंथांमोना मोनगोन। देन बेखौ दोननानै दानिया फैबाय किस्ति सोनाय। दा बेनिफ्राय नोंथांमोननि किस्ति सोनो गोनां जाबाय 16 किस्ति अल इन्डिया, बेखौ सोगोन। दा बेखौ माब्ला सोगोन? दा नोंथांमोना नभेम्बरावहाय मोनदोंमोन। देन बेनिफ्राय नभेम्बरनिफ्राय डिसेम्बर, जानुवारि, बेनिफ्राय फेब्रुवारि, बेनिफ्राय मार्च, बे मास मोनब्रैनि गेजेराव खनसे किस्तिखौ सोयो। दा जोंहा हमना ला डिसेम्बराव थांखाबाय, बेनिफ्राय जोंहा जानुवारिबो थांबाय। देन फैसा मोननो गोनाङा नोंथांमोना नैबे फेब्रुवारिनि लास्ट उइकनिफ्राय मार्चनि गेजेराव नोंथांमोननि एकाउन्टआवहाय 16 किस्ति, अके, अल इन्डिया हिसाबै, बेनिफ्राय आसाम हिसाबै 15 किस्ति नोंथांमोना मोनगोन। दा बेखायनो जोङो आसा खालामनो हायो फेब्रुवारि दानाव नोंथांमोना जोबनायथिं फेब्रुवारिनि 15नि उननिफ्राय नोंथंमोननि एकाउन्टआवहाय रां हाबनायनि चान्सआ दङ। दा बेनोमोन नोंथांमोननि पीएम किसाननि माखासे लेटेस्ट आपडेट। बेनिफ्राय नोंथांमोननि एप्लाइ खालामनाय ओरैबायदि कन्डिसनाव खालामनांगौ, नोंथांमोना
अफलाइन फर्म साबमिट होयोबा नोंथांमोना थाबैनो एक्सेप्ट जायो अनलाइन बा गोबां लाख अल इन्डिया रेजिस्टार खालामो बेखायनो गोबाव टाइम लायो भेरिफिकेसन खालामनो एबा अफिस लेभेलाव भेरिफाइड खालामनो दा अफलाइन खालामबा डाइरेक्ट डिस्ट्रिक्ट एग्रिकालचार अफिसाव थाङो बेनिफ्राय भेरिफिकेसन जानानै भेरिफाइड जायोबाथाय नोंथांमोननि पर्टेलाव सोनानै नोंथांमोननि एकाउन्टावहाय रांखौहाय सोनाय जायो दा बाथ्राया बेनो जाय नोंथांमोननि एकाउन्टआ गासिबो अके दङ नोंथांमोना किस्तिया रिलिज खालामनाय लोगो लोगोनो नोंथांमोना मोनगोन एकाउन्टावहाय 2,000 4,000 6,000 दा बेनोमोन दिनैनि माखासे फैसा मोनग्राफोरनि एबा सरकारनि राङारि अनसुंथाइ मोनग्राफोरनि थाखाय माखासे लेटेस्ट आपडेट